दा जों बेखौनो बुंनो सानोदि आं गिबियावनो बेखौनो बुंगोन जोङो आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफाननिफ्राय आङो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ आरो बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोनखौ आं नोंथांमोननि बे चेनेलजोंनो गासैखौबो आं बरायनानै लाग्रोबाय। दा जोङो बाहाय जइन्ट डाइरेक्टर सारनि जोंनि डिपार्टमेन्टनि जइन्ट डाइरेक्टर सारनि बिथोन बादियै जोङो बेयाव आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफाननिफ्राय जोङो बेखौनो रायजो राजा बिथांमोनखौ मिन्थिहोनो नाजादों जे जोङो जोंनि बे बिफाना गामि ओनसोलाव जोङो मा हाबा मावबोगासिनो दङ, मा जौगाबोखो बेफोरखौ बिनि हेफाजाब लानानै जोङो जोंनि बे बिफाननि गासिबो बिथिंखौ जोङो बाहाय मिथिहोनो नाजादों। दा जोंहा दङ बेयो जोंनि बिफाननि बे सिबिथाय बाव सार्भिसेस गासै जोंना 6टा सार्भिस दङ। दा मेइन मथ'आ जादों जोंनिया IMR आरो MMR माने इनफेन्ट मर्टेलिटि रेट आरो गथ' गोरलै थैनायनि बिबांखौ बाङाय खालामनाय आरो बिमा माहारिया गथ' गोरलै जोनोम जानायाव बिमाया एनिमिया जानानै थैनायनि बिबांखौ जोङो खमायनो थाखाय जोंनि बे बिफाना बे गासैबो जोंनि 6 सार्भिसेस आरो नैबे 6था जोंनि थांखिफोरखौ लानानै जोङो गामि ओनसोलाव अंगनबादि वार्कार आरो अंगनबादि हेल्पारनि दारै बेफोरबादि हाबाफारिखौ जोङो मावबोगासिनो दङ। दा थिग बेबादिनो नैबे जोंनि गथ'फोरा उफ्रा जानाय आदार जाय गथ'आ जोंनिया 3 to 6 इयारनि 3निफ्राय 6 बोसोरनि गथ'सा हौवासा आरो हिन्जावसा गथ'फोरनि थाखाय जोङो अंगनबादि सेन्टारावहाय लाबोनानै माखासे सोलोंथाइ होयो। बे सोलोंथाइनि सोमोन्दै अंगनबादि वार्कारा ट्रेनिं मोनखानाय। बेवहाय जोंहा मोनबा बिथिंनि जौगानाय आरो गासैबो बिथिंनिफ्राय जौगानायनि थाखाय जोङो 3निफ्राय 6 बोसोरनि गथ'फोरनि बैसोनि समनि गथ'फोरखौ नैबे जोंनि अंगनबादि सेन्टारावहाय लाबोनानै उदाङै सोलोंथाइ होनाय जायो। दा जोंथ' जोंनि नुनायाव जोंनि अंगनबादि सेन्टारा जे जायगायाव दङ बेवहाय जोङो आगोलनिख्रुइबो दा जोंनि आइजो आरो गथ'साफोरनि सायावहाय एसे सांग्रां जानायखौ जों दा नुनो मोनबाय। जिहेथु जोङो गोबां एवारनेस होबोगासिनो दङ आरो जों हागौमानि नाजादों आरो जाबोगासिनोबो दङ। आगोल जेबादि गोग्लैसोनानै दङमोन दा जोङो बहुद गोजौआव आवगायबोनो हाबाय आं बेखौ आसा खालामो। दा थिग बेबायदिनो जोंनि गथ'फोराबो 3 बोसोरनिफ्राय 6 बोसोरनि बैसोनि गथ'फोरा जेरै जोंनि अंगनबादि सेन्टाराव उदाङै सोलोंनानै जेबादि थाखो 1आव फर्मेल फरायनो थाखाय LP स्कुलाव थांनो जोंनि अंगनबादि सेन्टारनिफ्राय जोङो खालि रेडिल' जानानै हरो। माने स्कुलाव थांनायनि हुदा लोगोजों बोरै गोरोबनांगौ बा माबादि थाहैनांगौ बेबादिखौ हुदा खालामनो थाखायल' जोंनि बे अंगनबादि सेन्टारावहाय बेखौ खालामनाय जायो। आरो बेखौ जोङो दिन्थिनायनि गिबि जाहोनानो जाबाय जोंना जोंनि सुबुंफोरा जोंनि आइजो माहारिया जोंनि गथ' माहारिया एनिमिया दाजाथों। नैबे जोङो बारियावनो खानानै मोननाय मैगं थाइगंखौ जोङो जानानै गोग्गो देहा लानानै थांनानै थाथों आरो बिमा माहारिया बे मैगं थाइगंखौनो न'आवनो खानानै मोननाय मैगं थाइगंखौनो जानानै गोग्गो देहानि गथ' जोनोम होनो हाथों होननानै जोङो गिबि थांखिखौ बेखौनो डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै बेखौनो बाहाय दिन्थिफुंनो नाजादों जोङो। दा बेखौनो जोङो नाजानायाव बै जोंना मोनसे माखासे खथा दङ ना बाहाय जोङो बेफोर एक्टिभिटिखौ खालामो आरो अंगनबादि वार्कारनि दारै सुपारभाइजारनि दारै बा CDPOफोरनि दारै बे गासिबो एक्टिभिटिया मोनफा मोनफा बेयाव सावगारिबो दिन्थिनाय जादों। बे एक्टिभिटिखौ जोङो खालामजोबो पार्ट बाय पार्ट दंखाजोबो आरो। खुलुमबाय
जोंनि बे WNCD डिपार्टमेन्टआव वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टआव जोंहा माखासे स्किमफोरबो दंबावो जेरै PMMVY प्रधान मन्त्रि मातृ बन्दना योजना थारमाने बेवहाय गासैबो प्रेगनेन्ट बिमा माहारिनो जोङो जेला फार्स्ट प्रेगनेन्सि जायो होमबा 1000 रां होनाय जायो हिन्जाव जा हौवा जा मोनगोन आरो बेनि थाखाय जाहाथे बिमाया मोजां जाग्रा आदार जानानै गाव सासे गोग्गो गथ'खौ जन्म होनो हानाय बायदि आरो जेला सेकेन्ड प्रेगनेन्सियाव हिन्जावसा गथ' जोनोम जायो हौवासा गथ' जाबा सेकेन्डनिखौ मोना दे बेयो हिन्जावसा जोनोम जायोब्ला बेयो 6000 रांखौ मोननाय जायो बेबायदिनो आरो गोबां जोंनाव माखासे स्किमफोर दंबावो माखासे जोङो माबाखौबो लाफाबाय दा वान स्टप सेन्टार दङ वान स्टप सेन्टार आरो डमेस्टिक भायलेन्स बेफोरनि गासिबो आरो वमेन चाइल्ड लाइन दं जोंनाव चाइल्ड लाइन बेफोरो गासिबो जोंनियाव थाफाजोबो आरो एन्टि ड्राग्स बेफोरनि गासैखौबो जोङो जेराव नांगौ जायो बेवहाय थांनानै एवारनेसखौ हैनाय जायो